खुलुमबाय लोगोफोर दिनै एम्फौ गोजानि मुलि होनो नागिरदों हाजिराफोर दङ साथाम या होगासिनो दङ दावा नामটো কি নাম আছিলে দেখুৱাই দিছোন ভিডিঅ नायना लानानै मेजिस्टार इनि दामा लिरनायाव दङ 2270 किमान लिखा আছে 2270 কিন্তু बेसेबां लाया आरोना खम लायो एम्फौ गोजानि इयो नैबे दा गलायनो नागिरदों 250 लिटार नाम्बार ग्राम गलायगासिनो दं नायलांबाय था जायफ्रा नायनो गोसो दं नायलांबाय थाबानो फैगल ना 250 ना 30 डीबी एक बार डीबी और 2 डीबी 20 दिले हल थामजौ नैजि आरो दा मोनसेयाव टिक्का इनसेक्टिसाइड मेजिस्टार आरोना सारना नायनि सारथाराखैमोन सिगां सारदोंमोन किन्तु दा दिनै फार्स्ट सारफिनना नायनोसै आरो मिथुन खायसाबिसोन हा खायसाना 108 माटिल' मैं आगते फुल जाबाय जायगा फुल जाबाय ¿Qué hola? ¿La cago? Ven, ven, ven. Good eye, pony. Let's go. नोंथांमोना मानि थाखाय सारदों मोनथियाबो जानो हागौ सोरबायाथ' मोनथिखायो गोबाङानो दानि दिनाव बागान दंखायो नालाय दा नै एम्फौ गोजानि थाखाय सारदों नै नायबाना नै बायदि आरोना बे एम्फौनि थाखाय बे मुलिखौ सारनाय जादों आरो बेखौ मेजिस्टार नै बे एम्फौनि थाखायनो आरोना बे गोजायाव दाउखुमै बायदि थायो आरोना दाउखुमै बायदि थायो आखाइ सिफ्लेबाथाय गोजा नांजोबो आरोना गोजा नांजोबो नै बेफोरबायदि गोजा नाङो आरोना आखाइयाव सिफ्लेबाथाय दाउखुमै बायदि माने बिलाइखौ माने बिलाइनि रसखौ सोबजोबना होयो ओमफ्राय बिलाइया गोरान जालांनाय बायदि जायो आरो गोजा जाजोब बिदि आरो नै स' नोंथांमोना बयबो नुखाबाय नङा होमबा मानि थाखाय आं सारदों बेखौ बेनो आरोना बे गोजा एम्फौनि थाखाय सारदों बेखौ बिलाइयानो गोजा जाजोबो आरोना बेनिफ्राय बिलाइनि रसखौ सोबो ओमफ्राय बिलाइया माने जाखांनो रोङा बिलाइया माने मोजां जाया आरोना रानज्रिम राननाय बायदि जालाङो बिनि थाखायनो बेखौ सारदों बेखौ सारोबा माने बे थैजोबो आरोना माथो खालामनो नङा होमबा लोगोफोर साख्रिबोथ' गैखायानोसै बिनिखायनो बागानखौनो गायनानै लाबाय आं 15 बिगासो जागोन बे बागानजोंनो आं सोलिना जालांनोसै होननानै सानबाय बे बागाननिफ्राय जा थाइसे रां मोनो बेजोंनो आं गथ' सानैखौ फरायगासिनो दङ सासेया क्लास 7 सासेया क्लास 1 सासेया हस्टेलाव थायो क्लास 7 फरायनाया फिसाला गिदिर आरोना इयो 13 बोसोर जाबाय बे क्लास 1आ देग्लाय 5 बोसोर जागासिनो दं बेखौ न'निफ्रायनो लांलाय लाबोलाय खालामो उपायथ' गैया नङा होमबा जेसेबांसिम हालाङो एसेबांसिम बागानजोंनो सोलिनानै जालांनोसै बागाननिफ्राय जि थाइसे रां मोनो बेजोंनो आं न'खरनि खरसा बायदि खामानिफ्राव आं बाहायनाय जायो बे रांखौनो सरायजोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानोसै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो जायफ्रा आंनि बे चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय एसेनोसै जै बर' हारिनि